Sir. Good morning to all of you. Good morning, sir. थिगैनो दंना बयबो? दिनै 5 सेप्तेम्बर ना फोरोंगिरि सान। दा बेजों लोब्बा लाखिनानै जोङो जोंनि सोलोंसालियाव थामहिनबा सानजारां रोदोमबु सोलोंसालियाव बे फोरोंगिरि सानखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै साजायनायनि थाखाय साफ्रोमबो फरायसुला आरो फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि दुंब्रुद साबायखरखौ जासिबाय। साबायखर सार होनदो। नोंसोरथ' खस्थ' खालामना बानायदोंना এই पेन्डेलखौ। टारगेटआ जाहैबाय मा नोंसिना दिनै फोरोंगिरि सानखौ मोजां रोखोमै बारहोहरनो हायो। फोरोंगिरि सानखौ बिनिखायनो जोङो रंजाबोनाय जादों, जोंबो रंजाबोदोंमोन। फोरोंगिरि सानखौ जेब्ला जोंबो फरायसामोन अब्ला फोरोंगिरिफोरखौ जों मान बावदोंमोन। दिनै जों नोंसोरनि फोरोंगिरि जालायबाय आरो जोंनि सायाव बिदिनो फोरोंगिरि दङ। बिथांमोना फोरोंनायनि थाखायसो जोङो दिनै नैबे अबस्थासिम सफैदों आरो। दा नैबे सोलोंसालिनि लोगो फोरोंगिरि सार मिस मेडाम बिथांमोनाबो बे फरायसालियाव फोरोंगिरि जानो हादों फोरोंगिरिनि फोरोंजानायनि थाखायसो। फोरोंगिरिया जेखौबो सोरजिनो हायो। डक्टरा खिन्थु डक्टर सोरजिनो हाया। इन्जिनियारा खिन्थु इन्जिनियार सोरजिनो हाया। सासे उकिला गुबुन सासे उकिल सोरजिनो हाया। सासे अफिसारा गुबुन सासे अफिसार सोरजिनो हाया बियो। नाथाय फोरोंगिरिया डक्टर, उकिल, इन्जिनियार सोबखौनो सोरजिनो हायो। खोनासं बयबो। खोनासंनो हानाय गुना फरायसा समनिफ्रायनो जानांगौ। खोनासं साइमन, मौसुमि, बे फरायसा समनिफ्रायनो खोथा खोनासंनो हानाय गुनखौ जौगाहोनो नाजा। धर्ज हमनानै खुसुं मुसुं खालामलाबाय थानाङा। मा बुंदों एसे गोसो होनानै खोनासं। बे उन्दै समनिफ्रायनो धर्जखौ जों जौगाहोनो नाजायोबासो जोङो मा जानो हागोन? देनां जाफुंसार फरायसा जानो हागोन। बेबायदि पालां पुलुं मोख्राथां माथां आखलजों जानाय नङा। बे देरबाबो बिदिनो जाहैगोन बियो। ओंखायनो दानिफ्रायनो मोजां सोलों। सोलोंसालिया जाहैबाय मोनसे मा? कारखाना, मानसि बानायग्रा कारखाना। बेलेग सोलोंसालियाबो बानायगासिनो दं, खिन्थु सानजाराङा एसे जुनिया मोनसे माबा दङ। जोंनि समाजनि गेजेराव मोनसे जुनिया मोनसे मा रल लानानै खामानि मावगासिनो दं। बे जाहैबाय मा? जेरावबो उदाय लाबाथाय नैबाव लाबोयो थारमाने। नंगौना? जेरावबो जाथारलाबाथाय नैबाव लाबोयो। ओमफ्राय बिदिनो बानायनानै लाङो आरो। बेबायदि गोबां एग्जाम्पल मोनबोबाय। देग्लायबो दङ बेबायदि फरायसा जों मोनदों। जाय सोलोंसालियानोखि थारमाने मा गथ'खौ बानायनो हानाय नंला बायदि मोनो। बैसोरबायदि फरायसालिया जोंनो फरायसाफोरखौ नारना हरो थारमाने। दा ओमफ्राय बिबाना जाहैबाय सानजारांनि। जाय सानजाराङाव फरायनानै रोंबाय बे रोंबायसै। फरायनानै जालाबा बे फरायसालियावबो बे गैखाला बे थारमाने। जेरावबो जाथ्राबा सानजाराङाव जाहैयो थारमाने। खिन्थु मा खालामनांगोन? गावहाबो गोसो होनांगोन। निजेबो गोसो होनांगोन। हाजासे गाधाबाबो जेबो नङा बियो। सानजाब मुखस्थ' गैयाबाबो जेबो नङा। ABCD बारा रोंजोबाखैबाबो जेबो नङा क्लास 10 मोननानैबो। बेलेग फरायसालियाव फेल जानानै फैनाय सात्रफ्रा आरो। रेकर्ड दङ बे सानजाराङाव फाहामना हरनायनि। दा बे हिसाबै जों मा खालामनांगोन? जों फोरोंगिरियाथ' नाजागासिनो दङ। फरायसाफ्राबो निजेबो मा खालामनांगोन? सेस्ताखौ खालामनांगोन आरो होमबासो। ओरैनो गथायै सोलोंजाबानो फोरोंजाबानो जायो बेबो नङा। सोलोंसालियाव फोरोंगिरिया फोरोंथाइखौ होयो आरो बे फोरोंथाइखौ लानानै मा खालामनांगौ? न'आव फुंनि मोनानि रिभाइस खालामनो गोनांगौ खालामनांगोन। प्रेक्टिस खालामनो गोनांगौ खालामनांगोन। होमबानो नों अट'मेटिक जौगालांगोन आरो जेसेबांखि दुरबल जाया मानो आरो।
how much level of weak you are, it doesn't important. It doesn't matter. How much level of weak you are. Either poor level or middle level, it does not important. It doesn't matter. नोङो बेसेबां दुरबल बिराद दुरबलथार नामा ना एसे बाराबो दुरबल नङा बाराद्राय गोरोंद्रायबो नङा गिदिर थाखोनि नामा बेजोंबो जेबो मेटार नङा जुदि नोङो नाजानाय दङबा नोङो जाखागोन आरो सानजाराङाव नोंनि केरियारखौ नों बानायलांनो हाखागोन आरो दा बे जोंनि मोनसे फोथायनाय आरो बे फोथायनायखौ लानानै खामानि मावबोदों 2003 मायथाइनिफ्राय दिनै 2022 मायथाइ जाहैबाय खै बोसोर जाखो 2003 मायथाइनिफ्राय बिराद चेलेन्जनि गेजेरजों बे सोलोंसालिया खामानि मावबोबाय दं दा मानसि बानायनायनि बेलायाव बेयाव गोबांजों गोबां मोजां मावनायनि थाखाय बाख्नायग्राबो दङ खायफाया आरो थारमाने मा जोंखौ मोजां मोनैफ्रा गाज्रि बुंग्राबो दं थारमाने बिदिया थाखायो नाथाय टारगेटआ जाहैबाय मा जानांगोन नोंनि जिखिनि थांखि लादों बे थांखिया जुदि मोजांब्ला सोरबाया गाज्रि बुंबाबो जेबो नङा गाज्रि बुंनाया मा खालामनायसो जायो आरोबाव बांसिन गोसो होनानै खामानि मावनो थिननायसो जायो बेबायदि फिलिंसखौ लानानै खामानि मावनायनि थाखायसो दिनै सानजारां हिसाबै दिनैसिम थांनानै दङ लाइफनि स्टाइलानो बिदि खालामनो लाइफआव साक्सेस जानायनि स्टाइलानो बेबायदि खालामनो नोंखौ मोजांबो बुंग्रा थागोन गाज्रिबो बुंग्रा थागोन बिनि गेजेराव नोङो मा खालामनांगोन राइट डिसिसन लानानै राइट एक्सनखौ राइट टाइमाव मावनांगौ थारमाने होमबाना नों साक्सेस जायैनि बाथ्रा गैया आरो सार फन फैदो नांथ'ला दे जोब्बाय खोमा ना रेकर्डिंआ जोब्बाय ना जाथ'बाय दे